सासे सानैया खारदों आरो आंखौ आं गाज्रियानो बिला एसेल'सै मोनबोदोंना बयबो ओरैबायदि लोगोफोर आं दिनै फुजा होनानै ओंखामखौ थाब जाया माने दा 6टा मोनानि 6टा बारबासो ओंखामखौ जागोन बिनिखायनो आङो दिनै दायो फुजा होलांगोन ना मन्दिराव बिनिखायनो दा 12टा बारबा थाखौ जानो होननानै थासो रुनानै लांनो नागिरदों नै दा आंथ' थाखौ रुनो रोङा आइया थाखौ रुनानै हरसिगोन दा नै जिरगासिनो ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' फुजा शिवरात्रि मैयानिफ्रायनो फुजा आंबो दिनै फुजा हैगोन नालायथो ओमफ्राय ओंखामखौ थाब जाया फुजा जोबबासो जागोन 6टा बारबासो मोनानि बिनिखायनो आं दिनै थाखौनो लांनोसै ओंखाम उखै गानायनि थाखाय जानो होननानै था जिरबाय आरो रुनानै लांनोसै लोगोफोर दायो आङो दुगैसै लोबसै रेडि जानोसै भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दे बयबो हेलो खुलुमबाय नमस्ते सबको बयखौबो गोसो गोरबोजों फिन खुलुमहरलायबाय आंनि भिडिअनि गेजेरजों ओमफ्रायो दायो आङो बिदि देलायनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै मैया आं फुजाखौ होआखै मैया 8 तारिखमोन ओमफ्राय दिनै 9 तारिख ओमफ्राय दिनैबो दंना फुजाया बेखायनो दिनैसो हैसै होननानै दायो रेडि जाबाय आङो दा फुजा हैसै ओमफ्राय फुजा होखांनानै आरो डिउटियाव डाइरेक्ट थांनोसै ओमफ्राय दहायो था रुदोंमोन ना बे थाखौ लांफागोन आङो लोगोफोर ओमफ्राय दिनै बेनो आरो ब्लगा ओमफ्राय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दायो आङो बिबार खानानै लाग्रोनोसै बिबार एसे लांनानै खुलुमलांसै आरो ना शिव मन्दिराव नायलांबाय थादो भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा बयबो चलो बिबार खानोसै आयो इसको भी तोड़ेंगे अब जा बारदों नै बिबारा लोगोफोर दायो आंहा नै बिबारखौ खाखांबाय मेरा फुल रेडि हो गया है ओमफ्रायो जोंहा न'आव मैयानो फुजाखौ होखादोंमोन नालायथो ओमफ्राय दिनै आङो मन्दिराव हैसै मैया आइया न'आव होबाय ओमफ्राय दायो आङो मन्दिराव हैनो थांनोसै ओमफ्राय गासिबो बुस्थुफोरखौ सोखाजोब्बाय रेडि जाबाय नै थफ्ला थफ्लि हनै हटकेसाव था लांनोसै आरोना दिनै ओंखामखौ जाथ'ला बेनिखायनो दै ओमफ्रायो नैबे आंनि बेग आइ कार्डखौ दानो गानथ'लाहाय आं दायोसो गानसै थ' फैयाखै दाबो जा माबा सान्दुं गोसाथार लोगोफोर जा बिहिर बोरै हैगोन सानबाय आं आगै बा मोजां ना खबरा मोजां ओमफ्राय सोर सोर फैदों आजा जा बिहिर बिहिर जा सिनायनाय लोगो मोनदों ओमफ्रायो आहाथ' रावबो माबा केमेरा खेबग्रा गैयाना बेखायनो हारसिङैसो होबाय आङो बेगा आलाय सिलाय जाथारबाय दां आं बे गारिखौ बायसो दोनथ'दों बेग जोब
हाबबाथाय ओंखारबोफिननो मोनहां लोगोफोर दायो आङो फुजाखौ होखांबाय नालाय फोथाया जा गोलाव थुबाय फुजारिया आरोना फुजारिया ओमफ्रायो जा बिहिर खुनुरुखुमसो होनो मोनबाय माने मोजाङै सुस्थिर मटन होनो मोनासै आरो गोसोबायदि माने बिहिरना बयबो फुजा होनो फैनाय बिहिरथ' जाखागोन ओमफ्राय दायो आं फुजा होखांबाय डिउटियाव थांनोसै बेगा जा गिदिर दैया नै आइसक्रिमबो फानदों बेबो आइसक्रिम फुजाया दिनै सानसे थारला जागोन ना ए बेल बिलाइ फानदों बाहाय थांसै टट' लानोसै आं टट' रेलगेटसिम फुजा होखां फैदों आजा दिनैसो लोगो मोनबाय आयंसो आयं होननाय दे आयं होनो हाय होनो लाजिबावबाय गावहा ओमफ्राय सोर नोंसोरो बिमा फिसाल' ए नै आरो बिनानावखौ लोगो मोनबावबायसो जोंहा बिनानावखौ ओमफ्राय दा अबेयाव आब'मोननिफ्राय आं जा सान्थि मोजां मोनथारदोंमोन आङो माने फुजायाव फैनानै आरोना बयखौबो लोगो मोननाय बयबो मेरला सिनायनाय लोगो मोननानै माने गोसोखौ सान्थि मोनलायदों आरोना माने डिउटियावनो थांनो बालायलायबावबाय आं सानबायखि आं बाहायनो थाबाय थानोसै नामा दिनै सानसेनो होननानै ओमफ्राय दायो लोगोफोर टट' मोनथ'वाखै आङो टट' नेदों माने रेलगेटसिम थांनो नागिरा टट' रेलगेट मानो थाङा बिसोरो रेलगेटखौनो थांनो नागिरा रेलगेट अच्छा रेलगेटआव थांबा मा जायो रेलगेट ए बे थांसिगोन आगरखौ बारा गेरे दादा माने जुदि नाजाय मोर इमान किबा थपला थपली আছে পেডেলটো একই হয় না আপুনি তো ভিতৰত না সোমাব না কি একই ৰাস্তা নহয় এইজনী আগৰ খোবা লাগে আপোনাৰো দিগদাৰ হয় আৰু মোৰো দিগদাৰ হয় না ৰ এইজনী टट'आ आंखौ थाबायहोथारबावबाय जि गोजान हबैसिम माने फ्लाक्सआनो आंना जा गिलिर नै लोगोफोर ओमफ्राय थफ्लायानो जा गिदिर माने गिलिर आरोना बेगाव लानाया जि जोम दाथ' आङो ग्रिन गाननाय जाया ग्रिन गाननो मोना जोंना ओंखायनो माने दस्रा ड्रेससो लाबोदों आङो ओमफ्राय बे थफ्ला गिलिर आरो फ्लाक्सनि गिदिर आरोबाव बेसेबांबा गोजान थाबायहोबावनांबाय आरो सेन्देल गोजौ गाननाय आंसो मिथिसिगौ जा माने हां थोनो मोनबाय आं टाइमाबो जाबायना आंना डिउटिनि टाइमा दायो गोजान दंबावसो हनै थाबायनांगौआनो आरो नै बाहायबो थाब थांबायसो मेंजोबखायो आं बाहाय थाबायनांगौबाथाय रेलगेटआवबो मन्दिर दङ नै लोगोफोर ओमफ्राय आं बेवहायबो फुजा होनानै थांसै नामा बाहायबो फुजा होनानै थांसै आङो बाहायबो खुलुमनानै थांसै ओमफ्राय नै बेवहाय लोगोफोर बाहायबो फुजा होबावसै एसेनो बाहायबो मन्दिर दंना दिनैसो फार्स्ट टाइम आं बाहाय बेवहायबो होनोसै बाहायबो होखांबाय लोगोफोर फुजाखौ हां थोनो मोनलायबाय ओमफ्राय लोगोफोरा बिदि खिसिरिखौ लांनो लुगैदों जानो लुगैदों लांनो मोनोनो आं सोंबाय आयौ जा लाव ओमफ्राय जा लाव नायलाय र' आङो नैबे हटकेसावनो लानोसै नामाथाय आङो हटकेस आजावफैबाय बे खाथि दंमोन आंनाव आरोना हटकेसा नै अंकल यहाँ पे दीजिए बस हो जाएगा मैं ला रही हूँ इलायची लो से
Oh, tuh ada biji. Thank you. Toto akan say Toto. Khichdiखौ लायामोन आङो लोगोफोर ओमफ्राय माने टिफिन दंखायो नालायथो ओमफ्राय फुजानि बुस्थुखौ जानो लुगैयो आङो ओमफ्राय जा मोजां मोनदों दिनै फुजा होनानै गोसोखौबो आंथ' जा बाबायसोमोन फैनो माने बाहायनो थानानै नायबाय थासै नामा सानदोंमोन आङो ओमफ्राय उपाय गैया फैनांगौ अफिसावबो दायो टट' गाखोबाय दानो सौफैगोन खिचडि लादोंमोन ना आङो माने हट केसखौ सोगासिनोमोन बे टाइमाव सासे माने सानै आगैया सोंबाय होनबाय आरोना आयौ मालाय स्पिनबो लानानै फैनो मोनलायलायो होननानै बुंबाय आरोना आगैया ओमफ्राय आं होनबाय माने आंथ' थासो लाबोदोंमोन न'निफ्राय माने दाहाय ओंखामखौ जाथ'वा होननानै होमबासो ओंखाम जागोन ना बेखायनो दा उखैगोन ना अफिसाव बेनिखायनो था रुनानै लाबोग्रोदोंमोन ओमफ्राय बेखौनो माने बदलायनानै प्लास्टिकआव थाखौ सोनानै खिचडिखौ हट केसआवनो थाग थिग गोसोखांसननानै सोनानै लाबोबाय आरो लोगोफोर आयौ गाहैलाबायबाय आङो ओमफ्राय दायो लोगोफोर आंहा अफिस सौफैबाय दायो अफिस सौफैबाय नै लोगोफोर बा मा जादों हो मा बुस्थु बे मा बेदर दिनैसो दाउ संलाबायो फुजा दिनाव मालाय जोंना आदाया सबाय दाउ आयौ नंमारगौ आं थगायदोंसो सानदोंमोन बिदि खालायबाव आंनि बाहागखौ लांगोन लोगोफोर दायो आङो डिउटियाव सौफैबाय माने आंनि माने रुमाव गाखोबोबाय आरो ओमफ्राय दायो ड्रेसफोरखौ चेन्ज खालामसै ओमफ्राय दाबोथ' 12ता जाथ'वाखैना प्रतिभा आगै खयथा जाखो 11:39 दाबो 11:39 जादोंनो 12ता बारबासो आङो थाखौ जागोन ओमफ्राय था जाखांनानै दाहाय 6ता जाबासो मोनानि 6ता जाबासो ओंखाम जागोन आरो बे खिचडि लाबोनायखौ दाहायसो जागोन ओमफ्राय होमबा लोगोफोर दाहायो था जायोबा भिडिअखौ आङो दसे नोंथांमोनजों आरोबाव शेयार खालामबावगोन दैबो बिराद गांबाय आङो दैबो लोंथ'वाखै दाबो माने दाहाय था जाबासो 12ता बारबासो लोंसै आरो एकदमबारे गोसोजों माने बिदि थानो लुगैदों आरो आङो बेखायनो थादों होमबालाय लोगोफोर आङो दायो ड्रेस चेन्ज खालामग्रोसै आरोबाव भिडिअखौ दसेनो नायलांबावगोन जाबाय बयबो ओमफ्राय मोनसे खोथा आं बुंनोसै एकदमबारे बावथारदों लोगोफोर माने बे फुजायाव आं जायखौ लोगो मोनबोदोंना बयबो ओरैबायदि मोजां मानसि गोजा माने गोसोजों आरोना नुबानो मिनिदों ओमफ्राय माने नुनानैनो माने स्माइल होदों आरोना बयबो आङो माने हिसाब खालामनो हाला आरो अनेक बुरजा मानसिखौनो लोगो मोनबोदों बयबो आंजों जेनेबा मिनिदों आरो स्माइल खालामदों ओमफ्राय सोरबाया आब' माब्रै दं बेबायदि रायलायदों आरो ओमफ्राय आं गासिखौबो भिडिअ खालामजोबनो हायाखै मानो होनबा खायफाया कम्फर्टेबल जायो खायफाया कम्फर्टेबल जाया भिडिअनि थाखाय बे खोथाया एकदमबारे सैथो आरो बेखायनो आङो रायलायदोंबाबो बांसिनजोंनो आङो ब्लगखौ बानायनाय जायाखै आरो बेस्थ'ना फुजानि आंबो बिराद बेस्थ' ओमफ्राय बिथांमोनाबो बयबो आगैमोनाबो बेस्थ'मोन बेखायनो आङो भिडिअखौ बानायनाय जायाखै आरो खायफाया नुनानैबो सोरबा सासे सानैया खारदों आरो आंखौ आं गाज्रि मोनाखै मानो होननानै बुङोबा सोरबा बिदिनो भिडिअआव बायोना फैनो बेनि थाखाय जानो हागौ बिथांमोना ओमफ्राय आंनिफ्रायबो मोनसे खोथा आरो जायफोरा कम्फर्टेबल ब्लगाव फैनो बा भिडिअ बानायनो आं बै बिथांमोनजोंसो ब्लगखौबो लाखायो ओमफ्राय जायफोरा गोसो गैया आङो लाखाया आरो माने आं सोंनानैसो ब्लगखौ बानायखायो आरो बा सोरबा मिन्थिखानाय मानसि बेजोंसो बानायो नङाबाथ' आंबो बानायखाया बेनि थाखाय मालाबाफोर आरो ना आंखौ नुनानै गिनो नाङा माने खारनो नाङा आरो ना आगैमोना आंखौ नुनानै माने सानोना लासिगोन नामा बेबायदि खिन्थु बिब' सनाया बेबायदि नङा आरो जेनेबा कम्फर्टेबल नङैखौ लाया आङो सोंनानैसो बानायो ब्लगखौ बायसान्स बानायोब्लाबो ओमफ्राय होमबा लोगोफोर गोसोखौ आं बिराद मोजां मोनदों बिराद गोजोननाय लानानै फैदों मन्दिरनिफ्राय ओमफ्रायथ' फैनोसो बालाय बावखादोंमोन ना आङो खननै खनथाम जाबाय खिन्थानाया बिराद मोजां मोनदों सासे आब' हाबा जानायबो लोगो मोनदोंमोन आङो मन्दिर गेजेराव आब'आबो बिराद मोजां मिनिदों आंजों आं बिराद गोजोननाय मोनदों माने गावखौनो गाव बेबायदि सानदों आरो ना आंखौ एफा अनो बयबो बिदि सानदों आङो ओमफ्राय होमबा बयनिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्राय दायो ड्रेस चेन्ज खालामसै ओमफ्राय दा 12ता जाबा था जानोसै दै लोंसै लोगोफोर दायो लोगोफोर आङो थाखौ जाखांबाय था जानायखौ आं भिडिअ खालामासै मानो होननानै बुङोबा थाखौ आङो अफिसाव राननानै जाबाय लोगोफोरजों बयनोबो होबाय माने जानो लुगैयोना बयबो न'नि बुस्थुखौ बेखायनो लोगोफोरनो एसे होबाय ओमफ्राय आंबो एसे जाबाय ओमफ्राय भिडिअआव देखायनाय जायासै था जानायखौ ओमफ्राय था जाखांबाय दायो दैखौ लोंसै दै दुंबुरसो लोङो आं होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअ आंना बेवहायनो जोबथ'बाय बयखौबो बाय बाय